इउक्रेन रासिया वारनि साइड इफेक्ट नोंथांमोना नुनो मोनदों इउक्रेन रासियानि बे वारा इउरपनि हादरफोरनि गेजेराव माखासे साइड इफेक्ट खालामनायखौ नुनो मोनदों। इउरपनि हादरफोरनि गेजेराव मोनसे गिलुं गिलुं थासारि गिनाय मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों। रासियाखौ गिनानै बिसोरो मा खालामगोन मा खालामा बेबायदि जादों। नेट' कान्ट्रिसफोरा एसेबां हेफाजाब होनायनि उनावबो इउक्रेनखौ रासियाखौ फावसायहोनो हायाखै, सिगिनो हायाखै, उन खालामनो हायाखै। आरो बेबायदि बिथिङाव नोंथांमोना नुनो मोनगोन जार्मानिया बांसिन टेनसनाव दङ आरो जार्मानिया बेबायदि टेनसनाव थानानै नेट' कान्ट्रिसफोरनि गासैबो हादरफोरनि मादाव बयनिख्रुइ आप टु डेट लेभेलाव टेनसन जानानै बिथांमोना मा गोदान गोदान कनसेप्टजों खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। आरो रासियाजों फिउचाराव जुदि दावहा नांनांगौ जायोब्ला हारसिङैबाबो दावहा नांगोन। आरो बेबायदि महा मिसाइलनि मोनसे गोदान कनसेप्ट लानानै फैदों जार्मानिया। आइरिस-T केटेगरिनि सबसे एडभान्स मिसाइल मोनसे कनसेप्ट लानानै फैदों। आरो बे मिसाइलनि स्पिडा जागोन मेक 3 थामहिनबा 3675 किल'मिटार पार आवार। जाय मिसाइलखौ 20,000 फिटनिफ्रायनो 20,000 फिट गोजौनिफ्राय 20,000 फुट गोजौनिफ्राय गावनो हागोन जायखिजाया एयारक्राफ्टनिफ्राय। आरो बै एयारक्राफ्टआ जानो हागौ ग्रिपेनबो जानो हागौ, F-16बो जानो हागौ, टर्नेड'बो जानो हागौ, बेबायदि टाइफुन एयारक्राफ्टबो जानो हागौ। बैबायदि गिलु बालु वार प्लेननिफ्राय एटाक खालामनो हागोन। आरो बे मिसाइला जागोन स्टिल्थ टेक्न'लजिजों लेस। स्टिल्थ टेक्न'लजि मिन्स जाय मिसाइलखौ जोङो राडारजों हमनो हाया, जाय मिसाइलखौ जोङो माने माजोंबा ट्रेकिं डिभाइसजों ट्रेक खालामनानै गावख्लायनो हानाय नङा, बेबायदि स्टिल्थ टेक्न'लजिजों बेखौ बानायनाय जागोन बेबायदि जों मिथिनो मोनदों। आरो जाय मिसाइला जागोन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सजों कन्ट्रल खालामजानाय, जाय गोसोबादि दिग सोलायनोबो खारनो हागोन, 360 राउन्ड जानानै गिदिंनाबो थांफिननो हागोन, दिग सोलायनो हागोन। बेबायदि गिलु बालु मोनसे गोदान मिसाइलनि जाय आइरिस-T केटेगरिनि मिसाइल बेनि गोदान कनसेप्ट लानानै फैदों जार्मानिया। आरो बेनि टारगेटआ जाबाय रासियाखौ काउन्टार खालामनाय फिउचाराव। थामहिनबा इउक्रेन रासिया वारनि साइड इफेक्ट हिसाबै इउरपनि हादरफ्रा जाबायदि दावहानि थियारि खालामदों, बे दावहानि थियारि खालामनायाव जार्मानिया सबसे सिगाङाव गासैनिख्रुइबो एडभान्स लेभेलाव दावहानि थियारि खालामनायखौ जों नुनो मोनदों। इउनाइटेड किंडम आरो USA बायदि हादर, फ्रान्स बायदि हादराबो एसेबां गिलु बालु थियारि जायाखै, नाथाय जार्मानिया जोबोर मोनसे गिलु बालु थासारिजों, गिलु बालु कन्डिसनजों, गिलु बालु कनसेप्टजों दावहानि थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोनदों। नैथि मुलुग दावहायाव जाबायदि जार्मानिया खामानि मावदोंमोन बेबायदि खामानि मावनायखौनो जों नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ जार्मानियाव USA-नि B-61 निउक्लियार बम्ब दं। बै बम्बनि अनजिमाया मोन 20टा दं। अबयसे गुबुन गुबुन बेबायदि निउक्लियार बम्बबो दं USA-नि। बै USA-नि मोन 20 बम्बखौ लानानै मोनसे दुगा थासारि जादों। आरो मोनसे निउसाव ओंखारनानै फैदों सासे आर्मि जेनेरेला बुंनाय बादिब्ला जार्मानिनि मोनसे समाव हिटलारा जेब्ला दंमोन बै समाव जार्मानियाबो मोननै निउक्लियार बम्ब टेस्ट खालामदोंमोननो। आरो बै समाव बेबायदि निउक्लियार बम्ब बानायनाय दंखायोमोननो। बे निउक्लियार बम्बखौ लानानैनो जानो हागौ बेबायदि रासियाखौ निउक्लियार बम्बनि वार्निं होदों खोमा, बेबो जानो हागौ। नाथाय नोंथांमोना मिथिगौ जार्मानिया नन निउक्लियार स्टेट्स। गासै निउक्लियार बम्ब थानाय हादरा मोनबेसे नोंथांमोना मिथिगौ? इन्डिया, पाकिस्तान, चाइना, रासिया, नर्थ करिया, इउनाइटेड किंडम, फ्रान्स, इजराइल, USA बेखिनि हादरावल'सो निउक्लियार बम्ब दं नोंथांमोना मिथिगौ। नाथाय जार्मानिया बे लिस्टआव गैयामोन। नाथाय जार्मानिया माबायदि बेबायदि निउक्लियार बम्बनि हुमखि होनाखौ रासियाखौ मिथिया। जानो हागौ USA-नि बै मोन 20टा निउक्लियार बम्बखौ लानानैनो होदोंबो जानो हागौ, एबा हिटलारनि समाव बानायनाय बै बम्बखौ एक्टिभ खालामफिनदोंबो जानो हागौ बेबायदि जों बुंगोन। मानो होनबा जार्मानिया ओरैबायदि मोनसे हादर जाय हादरा टेक्न'लजिनि बिथिङाव, साइन्सनि बिथिङाव बयनिख्रुइ गोजौ लेभेलाव होनबाबो गोरोन्थि गैया। बेनिखायनो जार्मानि बायदि हादरनि थाखाय निउक्लियार बम्ब बानायनाया जेबो गोरा बाथ्रा नङा। बे जि आइरिस-T केटेगरिनि गोदान सबसे एडभान्स मिसाइल, बे मिसाइलखौ टाइफुन, ग्रिपेन, F-16, टर्नेड' बेबायदि गिलु बालु वार प्लेननि हेफाजाबै लन्च खालामनो हागोन, गावनो हागोन बेबायदि बुंदों। आरो बे जि मिसाइल बेवहाय थागोन अप्ट' इलेक्ट्रनिक सेन्सर, माइक्र'वेभ सेन्सर, इनफ्रारेड सेन्सर आरो लोगोसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सजों सामलायजागोन बेयो। आरो बेवहाय थानाय अप्ट' इलेक्ट्रनिक जि सेन्सर बेयो टारगेटनि रियेल टाइम इमेजखौ दैथायहरगोन कन्ट्रल सेन्टारनो। आरो बे कन्ट्रल सेन्टारा कमान्ड होनानै बे मिसाइलजों एटाक खालामहरगोन टारगेटखौ। मिथिनाय बादिब्ला बे मिसाइला खारबाय थानाय मुभिं टारगेटखौबो
गोरलैयैनो एटाक खालामनो हागोन बेबायदि मिथिनो मोननाय जादों। लन्चनि उनाव दिगबो सोलायनानै खारगोन, 360 डिग्री गिदिंनानै खारनो हागोन। एडभान्स रेडिअ सिस्टेमजों डाटा आदान प्रदान खालामनोबो हागोन कन्ट्रल सेन्टारसिम, कमान्ड सिस्टेमसिम। आरो बेनि जि अपारेशनेल रेन्ज 25 किल'मिटार, थामहिनबा 25 किल'मिटार गोजानसिमाव थानाय गासैबो रोखोमनि टारगेटखौ फोजोबस्रांनो हानाय गोहो थागोन बे मिसाइलाव। आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सजों बेयो सामलायजानायखायनो बेयो जायखिजाया फैनाय सुथुरनि हाथियारखौ गोरलैयैनो थगायनानै मिथिहोआलासे गाव एरायनानै डेस्ट्रय खालामनो हागोन सुथुरनि हाथियारखौ। आरो लोगोसे बेबायदि गिलु बालु माखासे फिचार दं जायखौ आउट खालामाखै, जायखौ मेडियायाव लाबोनाय जायाखै। आरो लोगोसे बेनि जि गोलाव बेयो 2.84 मिटार गोलाव आरो बेनि लिरथाया जागोन 87 किल'ग्राम। आरो बेनि अनगायैबो बेवहाय माखासे गिलु बालु फिचारफोर दं जायखौ जों मिथिथ'नाय जायाखै। आरो जार्मानिनि मोनसे गिलु बालु क्रुइज मिसाइलनि मुङा जाहैबाय टरास। आरो जार्मानियाव इउएसए दोननाय बमानि अनजिमाया जाहैबाय मोन 20, B61 निउक्लियार बम, बेनि अनजिमाया गासै मोन 20टा। नाथाय बे बमखौ जार्मानिया इउज खालामनो हाया, बेखौ इउएसएआसो इउज खालामनो हायो। बिसोरनि हादराव दोन्दोबाबो नाथाय इउज खालामनो हाया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जि गोदान मिसाइल, बे गोदान मिसाइला एन्टि रेडिएसन मिसाइलखौबो डिटेक्ट खालामनानै फोजोबस्रांनो हागोन बेबायदि मिथिनो मोन्दों। बै आइरिस-T जि मिसाइल डिफेन्स सिस्टेम, बे आइरिस-T मिसाइल डिफेन्स सिस्टेमा डप्लार इफेक्टनि हेफाजाबै सोलियो। आरो बेयो खनसेयाव मोनब्रै मिसाइलखौ लन्च खालामनो हायो। आरो बेवहाय थानाय जि राडार बेयो 360 डिग्री दिगाव गासैबो रोखोमनि सुथुरनि टारगेटखौ ट्रेक खालामनो हायो। आरो गासैबो दिगथिंनो एटाक खालामनायनि गोहो दं बे आइरिस-T डिफेन्स सिस्टेमा।